खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दि जाब्रां मुंख्लंनि मुङै जोलुर बादायलायनाय होनायाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाना बर' हारिनि मुंख्लंफोरखौ मान होना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि जाब्राङा बर' हारिनि सासे गोहोगोरा राफोद दावहारु। बिथांनि मुंखौ खोनाब्लानो बयबो गिख्रंजोबोमोन होनना फोरमायो। लोगोसे पुलिस मिलिटारिफोराबो दि जाब्रांनि मुंखौ खोनाब्लानो अपारेशन खालामनो गियोमोन आरो बिथाङा बर' हारिनि एनडिपिफोरखौ दैदेनदोंमोन। नाथाय बर' हारियाव दि जाब्राङा थांनानै थानायमोनब्ला बर' हारिनि थामोनथा रैखाथि मोनथाय जौगानाय बेफोर गासैखौबो गोजौआव लांनो हागौमोन होनना फोरमायो खौरांगिरिफोरनि सिगाङाव। मख'नो गोनांदि बिथाङा बुंबावो दि मुंख्लंनि मुङाव खाम्फा लुनानै खाम्फाखौ हाग्रा दुहुनानै दोननायनिख्रुइ मुंख्लंफोरखौ गोसो गोरबोआव लानानै सिबिनाया ओंथि गोनांसिन होनना बुंथिबावो। नैथि रादाबाव दं जइन्ट एन्ट्रेन्स एग्जामिनेशन एबा JEE मेन आनजाद होगिरि इन्जिनियारनि बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थांनाय माखासे बोसोरफोरनि कभिड-19नि थाखाय खमायसिगोन माखासे सिलेबासआ। बे बाथ्राखौ फोरमायदों नेशनेल टेस्टिं एजेन्सिनि डाइरेक्टर जेनेरेल मिस्टार सुबोध सिंह बिथाङा। मख'नो गोनांदि NTEआ फोरमायनाय बादिब्ला फैगौ JEEनि आनजादखौ 2024 मायथाइनि जानुवारिनिफ्राय एप्रिल दाननि गेजेराव खुंनाय जागोन। थामथि रादाबाव दं साबा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला मैया करिमगन्ज पुलिस हानजाया साबा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो मोनदों। हमजानाय बे ड्राग्स फालांगिरिफोरनिफ्राय 227 ग्राम हेर'इन ड्राग्सफोर हमनो मोनदों। बदरपुर ओनसोलनिफ्राय बे ड्राग्सफोरखौ हमनो मोनदों। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय फारियै बदरपुर ओनसोलनि हासान आली, नाजिर उद्दिन, बाबुल हुसैन, मणिपुरनि लालसानज आरो तुनहावलियान लेंगेलनि होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं भारतआ 111था मेडेल मोनबोदों। खौरां मोननाय बादिब्ला चाइनानि हांझौआव जानाय एशियान पारा गेम्सआव देरहानानै बे मेडेलफोरखौ भारतनि खेला गेलेगिरिफोरा मोननो हानानै जारिमिन सोरजिनो हादों। बे बान्थाफोरा जादों 29था सनानि मेडेल, 31था रुफानि मेडेल आरो 51था ब्रन्जनि मेडेल होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।